खुलुमबाय। दिनैनि बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनै बेलासिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, बावैसो सिगां UPPLद दोलोआव हाबनाय बारग' खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारीखौ मिरु UPPL दोलोनि मिडिया आरो पाब्लिसिटि सेलनि सासे सेक्रेटारिनि बिबान होनाय जाबाय होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं, दिनै गसाइगाव सौथारा रेल लामायाव सासे सुबुङा रेल गारिनिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमायो होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि थैनाय सुबुंखौ धुबुरी जिल्लानि निजाम आली होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि लोगोआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुङा सिकिन्द्राबादनिफ्राय गावनि खामानिनिफ्राय न' फारसे फैबाय थानायावनो रेलनिफ्राय हरखाब गोग्लैनानै जिउ गोमादों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं, दिनै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैबानाजों साग्लोबजानाय आरो रिलिफ केम्प थानांनाय जिल्लाफोरनि डिसिफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायदों। रादाबाव फोरमायदों दि गिबि मन्त्रि बिथाङा डिसिफोरजों दैबानानि थाखाय रिलिफ थानांनाय मानसिफोरखौ मोजाङै जोथोन लानो आरो गाव गावनो निजियै थांना नायनो थाखाय खावलायदों होननानै आरो बेमार आजारनि थाखाय डक्टरफोरखौ रेगुलारलि नायफैनो थाखाय गोख्रोङै खावलायदों बिथाङा। जोबनायाव दं, मैया रबिबाराव आसामनि नगाव जिल्लायाव डिउटि होबाय थानाय समाव सासे असिजों लोगोसे सासे कनस्टेबलआ दैयाव बुखारलांनानै जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। असि आरो कनस्टेबल सानैबो कामरुप पुलिस स्टेशननिमोन होनना खौरां मोन्दों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला जिउ गोमानाय असिनि मुंखौ सामिजाल ककाति आरो कनस्टेबलनि मुंखौ राजीव बरदलै होनना मिथिनो मोन्दों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला कनस्टेबलआ दैयाव गोग्लैनायखौ रैखा खालामनो नाजानायाव असियाबो दैयाव बुखारलांजादोंमोन। मख'जाथावदि सानैनिबो जिउ गैयै देहाखौ NDRF हानजानि गेजेरजों मैया रबिबार बेलासियावनो मोननो हादोंमोन होनना रादाबाव फोरमायदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला गाबोननि रादाबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।